ke kha khamu जों 2500 किलोमीटर हिमी फाइका दिनै ताबो जोंनि हास्टेव तंनाय गुबुन दफानि मन्त्रि सन्दिरुनि इशारा बाय दिनै अरनबो दिल्ली पुलिस जोंनो थंगै दं मरक अलरेडी जोंनो साका दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट दे जोंनि बार बार रिक्वेस्ट खालामनानै परे बरक जोंनो ठीक আছে जोंनो हिमना रिलिया किन्तु बरकनि गभर्नमेन्टनि पुलिसनि बास हरनानै आं बायसोनो दरना जना लांफानानै बरक साका ठीक আছে जों थांया जों बरकनि काउनो माने ना खायसि जों तामको ताम साका ना जों बास बोरैनिया नर हिमि मा थांया नर कनै कथाम के समा हिमनाय खरा बोरैनि बारा सुदस बथुब के मा हिमिया प्लस है का ऑटो काय थांदे कनै कथाम के दिनै बर' त्रिपुरा हास्टेव तंनाय गुबुन दखान लिडार कासुनानि केबेंनानि साखि होगैनाय आप्रान चेष्टा खायनाय अमाय करनै बरनि इशारा बाय जोंनो हिमना बोरै जायगा ऑटो काय थाना बोरै जायगा आरो बरनि गारि रहनाय हिसाब बर' हलिया आमतिके थंगै दंमैसि किन्तु कक्रै दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट साइन खालामनानै साल सारा त्रिपुराबो हमजां रेली नि बिसिंति त्रिपुरा सरक गराक खायनाय थानसा खायनाय फुंना नांनाय 2500 किलोमीटर हिमी फाइका किन्तु बरनि बखा माया गलिया किसेपनो बरनि बखा कोनो माया दया करे सुनो तब आरो हिमै थानाय आन्दोलन खायनाय बन्द सुजुग रोजा गया एलईडी स्क्रीन थेपानो सुजुग रोजा गया गमायके थंजाक मानि बागैनो जों दिनै अमायनो सिरिं के जों साया के लायरिखांगोन बेलायके आगलायके दमनि रेजाल्ट मानाय ओ कम्युनिटी दफन नेता रक जोंनो थांनाय रकबो रेजाल्ट मानाय जमायके तब जों दिनै सगलायनाय 12टा मिसिं जों आरो सगनाय जोंनि प्रटेस्टनो क्राके फुनंनाय ठीक আছে नर हिमना बोरैया नर गारि रहनाय हिमा बर होया जों व्यवस्था खायथानो ठीक আছে किन्तु अबनि जवाब किन्तु नर माननाय एसि जोंनि जेम्स जत किसनो परमिशन नाय तंगो बाहाय बायके तामं खाबक बक्से सान ब्लाइ के हामबाय सिन मेडिया रखनो खा हामियानि बिसिंति अबनो साख्लायनो मुसुङो पुइला सानानि सकां आं जत सारा त्रिपुरानि सिनि त्रिपुरा सारकनो तिनि खा हामजा नंना मुसुङो तांनि हिमाले तिनि हाय साल 9 सेप्टेम्बर नो 1949 नो मार्जार एग्रीमेंट माने बिसिंतै त्रिपुरा हा जे त्रिपुरा किंगडम आबो भारत सरकार बाय जुक्त माने साल आमबागे तिनिन सालो ब्लाके का हामाया फारो तै कायसे दि खा दुनुक माने हिकावबनो तिनिनि हाय सालोनो जेबाबे त्रिपुरा गभर्नमेन्टनि चाल बाय दिल्ली हाय प्राय 2500 किलोमीटर हा सालो पर्यन्त प्रभाव थिक्लायै जे मुभमेंट जों खालायै दङ आ मुभमेन्टनो स्टप खालायनायनि बागै जत जा किसु नांमानि दन्द बेद जत शक्ति बर प्रयोग खायै पुलिस प्रशासन प्रयोग खायै दिनै बादा खालायै सिनो अ आन्दोलन कासुनानि नायजाकमानि जों नुखा मिया प्राय आं जेहेतु अबनो रेसपन्सिबिलिटी नाय दङ 4 बार डेप्यूटी कमिशनार्स ऑफ पुलिस मीटिंग खाहेसी बनी से सकां स्टेशन हाउस ऑफिसर्स जे जंतर मंतर नि बबायगो मीटिंग खा फर्स्ट मीटिंग ओ ताम सालायजक तंमानि सन फर्स्ट मीटिंग ओ ककनो सालायजक तंमानि जे त्रिपुरानि हायने र विशेष कइरे ट्रेन बाय रक सकपायने र थानाय 6 तारिख रक सकपायै जों बाक्सानबा बिल्ला मन्दिर तनिखा बाक्सानबा अखिल भारत हिंदू महासभा तनिखा बरकनो ओ थाइनि सिमी जंतर मंतर तलांनानि बागै बास प्रोवाइड खायजाकनाय गभर्नमेन्टनि थेके पुलिस नि हयते नै सालायमानि सेकेंड पॉइंट हिंकांके जेहेतु 9 सेप्टेम्बर 1949 नो मार्जार एग्रीमेंट खा त्रिपुरा ओ सालो जों बाहायकि जों मार्जार एग्रीमेंट मानि प्राय 76 बोसोरनि परे बसक जरती जंजाल खलायजाक दं त्रिपुरा सारो बसक जरती कष्ट अंगै देप्रायबङै सुसन खलायजाक दं आबनो फुनुकनानि बागै जों एलईडी स्क्रीन नि माध्यमे जंतर मंतर नि सिमी फुनुकनानि तंमानि आबनो बर परमिशन रेना ने स्टेशन हाउस ऑफिसर्स बाय
जों कक सालायखा बनि परेनो ताइसे हाइनो हाय डेपुटी कमिशनार्स अफ पुलिस बे मीटिंग खानी ओंमानि परे आ कक न सालायजाक तंमानि जतने एलाउ खालायजाक नाय किन्तु हठात कइरे तामो अंखा यू टार्न नङै त्रिपुरानि हयते जों बुजियो प्रभाव खालायखिना गभर्नमेन्ट हयते चाप रहकना सडनली ताइसे हाइनो हाय मिया सारिकनि 4 दिगे हायो आनो फोन खालायजाखा डेपुटी कमिशनार्स अफ पुलिस बाय ताइसे मीटिंग खालायजाखा मीटिंग खालायजाक मानि परे एलईडी स्क्रीन जे सिनि त्रिपुरा सानि दुर्दशा दुख कष्ट सुसित खालायजाक तंमानो फुनुकदा हामानि पारमिशन न सेगैना जाखा टोटली डेमोक्रेटिक बाबे जों खालायना तंमानि सिनि राइट्स न सेगजाक मानि नुकजाखा हायसि द ठीक आसे आबुं पाइखा सालायि कुनु मतेखाय खालायाखै खालाया जों सिनि दुखनो प्रकाश खायने हयते लाइव भिडिअ नि बिसिंति फानो जों फुनुक सिनाय सारा इंडिया न हनै जों चंखा दिनै मर्निंग ताइसे हाइनो हाय थासिंगो ठीक 8 AM खाय स्टेशन हाउस ऑफिसर्स नि कॉल हाइजावका जंतर मंतर नि स्टेशन हाउस ऑफिसर्स नि बस बस संगर न प्रोवाइड खायमानलिया अरे अब तमो हिमै माथांया चारजना नि बिसि हिमका हांखायनो दंडनीय अपराध जावनायखौ जेबाबे इंडिया वो सारा भारत वर्षनि बररकनि राइट्स दङ जंतर मंतर हाइजागो मुभमेंट खालायनायनि आंदोलन खालायनायनि खा दुमानि फुनुकनानि आ राइट्स की तिप्रासारकनि बागै सिमिदा सेकजाक सिनायबा तांगै साबो आबो खालायतो आबो जों इसारा रना नायया जों काहाम काइनो क्लियर का बुजिबो त्रिपुरावा आसुगै तंनाय जे गवर्नमेंट तिप्रासानि डेभलपमेंट नाया तिप्रासानि मानथाय मानथुनि नाया बरकनो किन्तु का सुइ तंग हायसि हायबनो सुङाबनो साना नायो नों सुनो बासति का सुइ मानु नों सुनो एलईडी स्क्रीन ति का सुइ मानु किन्तु जानतानि बखानो का सुइमिया हायसि निबो जानतारो मकलनि मक्ति खिकलाय हैदराबाद रकनि मिया फाइसक पय हायसि थुया करे देहरादून रकनि तिनि फाइसक पय हायसि बसक जराते का सुनायबा गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा ते गवर्नमेंट ऑफ इंडिया नि हयते याथे कबाय तो फाइ हायसि यस याथे कबाय रक पर्यंत हाय तो हायसि पारावो मुया फाले आजिनाय र गांद्रि फाले आजिनाय र दिन हायजरा खाय तंनाय र 50 टाका 100 टाका खाय सुबा हरे एटीएम ति रां हरि तंगु जाते माइ फाइसे पनो चावै आन्दोलन सक्सेस खायतु ने हायसि अबना केबें नै कुबनि दफर पाप नांनाय पाप यस बरक ताबो जे खाय तंमानि जे बरक फुनुगै तंमानि तिनि हायसि जों अबनो क्राक जवाब मारनाय बांलादेशनि लांता सेंतां फाइप्रो जोंसि माइसानानि रिकांसारहो माइ खपसासानानि सुजुरो पाप नांनाय पाप तिनि जे नरनो सेवा खायमानि नरक रंफरेगिरि हजाफोर बांलादेशनि रंफरेगिरि हजाफोर जों बै सुबाजाक माने अस्वीकार खायनि तिनि जे सोना टर्चार खायमानि अमनि पाप नांनाय पाप आबुनि बागिनो जों कयनाय सिनि तिप्रासारनो खा दुख नांनानि नाया खा बायनानि नाया बरंस जों ताइबो सिनि सलिडारिटी नो क्राक खामा फुनुंनाय हायसि हम सांग्रेलो बदल नखन नांनाय त्रिपुरानि गवर्नमेंट रक त्रिपुराओ जे कुबुनि दफा तंनाय रक सुजाकक सानाके कुबुनि दफा तंनाय रक कुनो दिनो नाया हायसि सिनि मानथाय जों दाबि आदाय खालायतो किन्तु प्रब्लेम खाबो से कुबुनि दफा रक सुनो का सुमानि जों बुजियो फिया सिनि तिप्रासा तंनाय एमएलएस रक मिनिस्टर रक एसटी कैटेगरीज नि बरक सुरु से का सुइ तंगो अबाक नांजांने को खायसि वाना जांने को जे जागाव मणिपुर प्रॉब्लेम हम तंफुरो तामो बीजेपी तामो कांग्रेस जत्तनो या करी किन्तु दफानि बागै जातनि बागै थानसां हायसि मेघालय रगो तेलंगाना वो किन्तु त्रिपुरा वो के तामो सिनि पार्टी से सिनि बागै कतर जाति कमर द थां हा कमर द थां केबनास नाया हायसि पार्टी से बंगनि बागै कतर आम बागै जों साख्लायना मुसुङो दिनैनि हमसां रैली जस्टिस नि बागै सिनि हमसां रैली नाय दाबिनि बागै सिनि रैली नाय इनजस्टिस खालायजाक तंमानि खरां नाय हायसि ताइ जंतर मंतरबो ताइ सेराबसे तंखायनो जत्त बरक रंना खाबै खुबै कयो जानि व्यवस्था खाय जाते आरो सफायै गवर्नमेंट ऑफ इंडिया नो सिनि मक्तै सिनि खरां बरक जे खुंजु मुथुबै आसुबै तंमानि सरकारनि बिल्डिंगो एसी बिल्डिंगो बरक तो जों मा सिसारनाय हायसि और बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी टॉर्चर त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी गो बैक बार माहिलायनाय बांग्लादेशी गो बैक
borok 2024 pon khai tong 26-30 pon khai tong Bangladesh go back Greater Tripura land just kapan seng nanai te sini Tripura sai kon dorong je gose man na just kapan mar nai haya ke Tripura habo soba chole nai Tripura habo fortune sanai si hambai Khakamu जों 2500 किलोमीटर हिमै फाइका दिनै ताबो जोंनि हास्टेलाव थांनाय गुबुन दफानि मन्त्रि सन्दिरुनि इसारा बाय दिनै अरनबो दिल्ली पुलिस जोंनो थंगै दं मरक अलरेडि जोंनो साका दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट दे जोंनि बार रिक्वेस्ट खालामनानै परे बरक जोंनो ठीक আছে जोंनो हिमना रिलिया किन्तु बरकनि गभर्नमेन्टनि पुलिसनि बास हरनानै आं बायसनो दरना जना लांखानानै बरक साका ठीक আছে जों बरकनि काउन्टार माने ना खायसि जों तामका ताम साका ना जों बास बोरैमिया नर हिमि माथांया नर कनै कथाम के समा हिमनाय खरबुरिनि बारा सुदस बथुब के मा हिमिया प्लस hai ga auto kai thangde gane ke thamke tini bro Tripura hostel tonai kubuni dokhani leader kasuna ni kebeng ni saki ogine apran chesta khaine omai korni borni ishara bai sami himna bor jagya auto kai thana bor jagya are borni gari rohna inchama bor holiya amtike thangli tomesi কিন্তু পকরই তিনি 9 তারিখ মার্জার এগ্রিমেন্ট সাইন খেলিবনি সাল সারা ত্রিপুরাবো হোমসাং রেলি नि बिसिंगते Tripura सरक राख खाने थानसा खाने फुंना नांनाय 2500 किलोमीटर हिमै फाइका किन्तु बरनो बखा माया गलिया किसेपनो बरनो बखा कोनो माया दया करे सुनो तब आरो हिमै थानाय आन्दोलन खाने पन्द सुजुग रजा गया एलईडी स्क्रिन थेपनो सुजुग रजा गया गमाय के थंजाक मानि बागैनो जों दिनै अमायनो सिरिं के जों साया के लायरिङा केना बेलायके आगलायके दमनि रेजाल्ट मानाय ओ कम्युनिटी अफ नेता रक सनो थंनाय रबो रेजाल्ट मानाय जमाके तब जों दिनै सगलायनाय 12टा मिसिं जों आरो सगनाय जोंनि प्रोटेस्ट न कराके फुंनाय ठीक আছে नर हिमना बरिया नर गारि रहना हिम बर होया जों व्यवस्था खायथाने ठीक আছে কিন্তু अपनी जवाब কিন্তু नर माननाय एसे जोंनि जेम्स जत किसनो परमिशन नाय तंगो बाहाय बायके तामं खाबो बक्से सान ब्लाइ के हामबाय सिन मेडिया रखनो खा हामियानि बिसिंति अबनो साख्लायनो मुसुङो पुइला सानानि सका आं जत सारा त्रिपुरानि सिनि Tripura रखनो तिनि खा हामजानोना मुसुङो ताङि हिमाले तिनि हाय साल 9 सेप्टेम्बर नो 1949 नो मार्जार एग्रीमेंट माने बिसिंतै Tripura हा जे Tripura किंगडम आबो भारत सरकार बाय जुक्त माने साल आमबागे तिनिन सालो ब्लाइके का माया फारो ते काइसे दि खा दुनुक माने गावबनो तिनिनि हाय सालोनो जेबाबे Tripura गभर्नमेन्टनि चाल बाय दिल्ली हाय प्राय 2500 किलोमीटर हा सालो पर्यन्त प्रभाव खिख्लायै जे मुभमेन्ट जों खलायै दङ आ मुभमेन्ट स्टप खलायनायनि बागै जत जा किसु नांमानि दन्द बेद जत शक्ति बर प्रयोग खायै पुलिस प्रशासन प्रयोग खायै दिनै बादा खलायै सिनो अ आन्दोलन कासुनानि नायजाकमानि जों नुखा मिया प्राय आं जेहेतु अबनो रेसपन्सिबिलिटी नाय दङ 4 बार डेप्यूटी कमिशनार्स अफ पुलिस मीटिंग खाहैसि बनिसाय सकां स्टेशन हाउस ऑफिसर्स जे जानतर मंतर नि बबायबो मीटिंग खा फर्स्ट मीटिंग तामो सालायजेक तंमानि सों फर्स्ट मीटिंग ककनो सालायजेक तंमानि जे त्रिपुरानि हाइने र विशेष कइरे ट्रेन बाय रक सकपाइने र थानाय 6 तारिख रक सकपायै जों बाक्सानोबा बिल्ला मन्दिर तनिखा बाक्सानोबा अखिल भारत हिंदू महासभा तनिखा बरकनो ओ थाइनि सिमी जंतर मंतर तलांनानि बागै
বাস প্রোভাইড খাইজাকনাই গভর্নমেন্টনি থেকে পুলিশ নি হইতে হनै সালাইমানি সেকেন্ড পয়েন্ট হিংকাকে যেহেতু 9 সেপ্টেম্বর 1949 মার্জার এগ্রিমেন্ট হিংকা ত্রিপুরা ও সালো जों बाहायकि जों मार्जार एग्रीमेंट मानी प्राय 76 বছরনি পরে বসক জরতি জঞ্জাল খাইজাক দं ত্রিপুরা সারক বসক জরতি কষ্ট ngै দেপ্রাই बङै শোষণ খাইজাক दं আবনো ফুনুকনানি বাগে जों एलईडी स्क्रीननि माध्यमे जंतर मंतरनि सिमी फुनुकनानि तंमानि आबनो बर परमिशन रेना ने स्टेशन हाउस ऑफिसर्स बाय सुंकक सालाइका बनि परेनो ताइसा हाइनो हाय डेप्यूटी कमिशनर्स ऑफ पुलिस बाय मीटिंग खानि ओंमानि परे आकक न सालाइजाक तंमानि जतन एलाउ खालाइजाक नाय किन्तु हठात कइरे तामो अंखा यू टार्न ngै त्रिपुरानि हयते जों बुजियो प्रभाव कलाइखिना गभर्नमेंट हयते चाप रहकना सडनली ताइसा हाइनो हाय मिया सारिकनि 4टा दिगे हायो आनो फोन खालाइजाखा डेप्यूटी कमिशनर्स ऑफ पुलिस बाय ताइसा मीटिंग खालाइजाक मानि परे एलईडी स्क्रीन जे सिनि त्रिपुरा सानि दुर्दशा दुख कष्ट सुसित खालाइजाक तंमानो फुनुकदा हामानि परमिशन न सेगैना जाखा टोटली डेमोक्रेटिक बाबे जों खालाइना तंमानि सिनि राइट्स न सेगजाक मानि नुकजाखा हाइसि द ठीक आसे आबं पाइखा सालायि कुनु मतेखाय खालायाखै खालायासों सिनि दुखनो प्रकाश खायने हयते लाइव भिडिअनि बिसिंति फानोसों फुनुक सिनाय सारा इंडिया न हनै जों चंखा दिनै मर्निं ताइसा हायनो हाय थासिंग ठीक 8 AM खाय स्टेशन हाउस ऑफिसर्स नि कल हायजावका जंतर मंतरनि स्टेशन हाउस ऑफिसर्स नि बास बस नरक न प्रोवाइड खायमानलिया अरे अब तमो हिमिक माथाया 4 जनानि बिसि हिमका हांखायनो दंडनीय अपराध जावनायखौ जेबाबे इंडिया वो सारा भारत बर्षनि बररकनि राइट्स दङ जंतर मंतर हाइजागो मुभमेंट खालायनायनि आंदोलन खालायनायनि खा दुमानि फुनुकनानि आ राइट्स कि त्रिपुरा सारकनि बागै सिमिदा सेकजाक सिनायबा तांगै साबो आबो खालायत आबो जों इसारा रना नांगिया जों काहाम कायनो क्लियर का बुजिबो त्रिपुराव आसुगै तंनाय जे गवर्नमेंट त्रिपुरासानि डेवलपमेंट नाया त्रिपुरासानि मानथाय मानथुनि नाया बरकनो किन्तु कासुइ दङ हायसि हायबनो सुङावनो साना नायो नों सुनो बासति कासुइ मानु नों सुनो एलईडी स्क्रीन ति कासुइ मानु किन्तु जानतानि बखानो कासुइमिया हायसि निबो जानतारो मकलनि मक्ति किकलाय हैदराबाद रकनि मिया फाइसकपायो हायसि थुया करे देहरादून रकनि तिनि फाइसकपायो हायसि बसक जराते का सुनायबा गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा ते गवर्नमेंट ऑफ इंडिया नि हयते याथे कबाय तो फाइ हायसि यस याथे कबाय रक पर्यंत हाय तो हायसि पारावो मुया फाले आजिनाय र गांद्रि फाले आजिनाय र दिन हायजरे खाय तंनाय र 50 टाका 100 टाका खाय सुबा हरे एटीएम ति रां हरि तंगु जाते माइ फाइसे पन चावै आन्दोलन सक्सेस खायतु ने हायसि अबना केबेंनाय कुबनि दफार पाप नांनाय पाप यस बरक ताबो जे खाय तंमानि जे बरक फुनुगै तंमानि तिनि हायसि जों अबनो क्राक जवाब मारनाय बांलादेशनि लांता सेंतां फाइप्रो जोंसि माइसानानि रिकांसारबो माइ खपसासानानि सुजुरो पाप नांनाय पाप तिनि जे नरनो सेवा खायमाने नरक रमफरेगिरि हजाफोर बांलादेशनि रमफरेगिरि हजाफोर जों बाय सुबाजाक माने असिगार खायने तिनि जे सुना टर्चार खायमाने अमनि पाप नांनाय पाप आबुनि बागैनो जों कयनाय सिनि त्रिपुरा सारावनो खा दुख नांनायनि नाया खा बायनायनि नाया बरंस जों ताइबो सिनि सलिडारिटी नो क्राक खामा फुनुंनाय हायसि हम चांग्रेलो बदल नखन नांनाय फिसा त्रिपुरानि गभर्नमेंट रक त्रिपुराव जे कुबुनि दफा तंनाय रक सुजाकक सानाके कुबुनि दफा तंनाय रक कुनो दिनो नाया हायसि सिनि मानथाय मानथु सिनि मानथाय जों दाबि आदाय खालायतु किन्तु प्रब्लेम खाबो से कुबुनि दफा रक सुनो का सुमानि जों बुजियो फिया सिनि त्रिपुरा सा तंनाय एमएलएस रक मिनिस्टर रक एसटी कैटेगरीज नि बरक सुरु से का सुइ तंगो अबाक नांजांने को खायसि वाना जांने को जे जागाव मणिपुर प्रॉब्लेम हम तंफुरो तामो बीजेपी तामो कांग्रेस जत्तनो या करी किन्तु दफानि बागै जातनि बागै थानसां हायसि मेघालय रगो तेलंगाना वो किन्तु त्रिपुरा वो के तामो सिनि पार्टी से सिनि बागै कतर जाति या जाति कमर द थां हा कमर द थां केबनास नाया हायसि पार्टी से बंगनि बागै कतर आम बागै जों साख्लायना मुसुङो दिनैनि हमसां रेली
জাস্টিস नि बागै सिनि हमसां रेलिंनाय दाबिनि बागै सिनि रेलिंनाय इनजास्टिस खालायजाक तंमानि खरांनाय हायसि ताइ जंतर मंतरबो ताइ सेराबसे तंखायनो जत्त बर रंना खाबै खुबै कयो जानि जानि व्यवस्था खाय जाते आरो सपायै गभर्नमेंट ऑफ इंडिया नो सिनि मुक्ति सिनि खरां बरक जे खुंजु मुथुबै आसुबै तंगै तंमानि सरकारनि बिल्डिंग एसी बिल्डिंग बरक तो जों मा सिसारनाय हायसि और बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा। बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा। बांग्लादेशी टॉर्चर त्रिपुरा में नहीं चलेगा। बांग्लादेशी गो बैक बार बार माहिम लाइनाय बांग्लादेशी गो बैक बरक 2024 में खाई तंग 26-30 में खाई तंग बांग्लादेशी गो बैक ग्रेटर त्रिपुरा लैंड जैसे के अपन नानाय ते सिनि त्रिपुरा से कदर से गसे मन न जैसे के अपन मारनाय हाया के त्रिपुरा हाबो सबा चलेनाय त्रिपुरा हाबो फॉर्चून सानायसि हामबाय खाखामु जों 2500 किलोमीटर हिमी फाइका दिनै ताबो जोंनि हास्टेलाव थांनाय गुबुन दफानि मन्त्रि सन्त्रिनि इसारा बाय दिनै अरनबो दिल्ली पुलिस जोंनो थंगै दं मरक अलरेडी जोंनो साका दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट दे जोंनि बार बार रिक्वेस्ट खायमानि परे बरक जोंनो ठीक आसे जोंनो हिमना रिलिया किन्तु बरकनि गभर्नमेन्टनि पुलिसनि बास हरनानै आं बायसोनो दरना जना ख्लांखानि बरक साका ठीक आसे जों थांया जों बरकनि काउनो माने ना खायसि जों तामका ताम साका ना जों बास बोरैनिया नर हिमि मा थांया नर कनै कथाम के मा हिमनाय खरा बोरैनि बारा सुदस बथुब के मा हिमिया प्लस हायगा अटो काय थांदे कनै कथाम के दिनै बर त्रिपुरा हास्टेल तंनाय गुबुन दखान लिडार कासुनानि केबेंनानि साखि होगैनाय आप्रान चेष्टा खायनाय अमाय बरनि इशारा बाय जोंनो हिमना बोरै जायगा अटो काय थाना बोरै जायगा आरो बरनि गारि रहनाय हिसाब बर हलिया तामतिके थंगै दंसि किन्तु कक्रै दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट साइन खालिमानि साल सारा त्रिपुराबो हमसां रेली नि बिसिंति त्रिपुरा सरक गराक खायनाय थानसा खायनाय फुंना नांनाय 2500 किलोमीटर हिमी फाइका किन्तु बरनि बखा माया गलिया किसेपन बरनि बखा कोनो माया दयाखै सुनो तब आरो हिमै थानाय आन्दोलन खायनाय पन्द सुजुग रोजागिया एलईडी स्क्रीन थेपन सुजुग रोजागिया गमायके थंजाक मानि बागैनो जों दिनै अमायनो सिरिं के जों साया के लायरिङाकेनो बेलायके आगलायके दमनि रेजाल्ट मानाय ओ कमुनि दफन नेता रक जोंनो थांनाय रबो रेजाल्ट मानाय जमायके तब जों दिनै सगलायनाय 12टानि बिसिं जों आरो सगनाय जोंनि प्रटेस्टनो क्राके फुंनाय ठीक आसे नर हिमना बोरैया नर गारि रहनाय हिमा बर होया जों व्यवस्था खाय थानाय ठीक आसे किन्तु अबनि जवाब किन्तु नर माननाय हेसि जोंनि जेम्स जत किसनो परमिशन नाय तंगो बबाहि बायके तामं खाबक बक्से सान ब्लाइ के हामबाय सिन मेडिया रखनो खा हामियानि बिसिंति अबनो साख्लायनो मुसुङो पुइला सानानि सिगां आं जत सारा त्रिपुरानि सिनि त्रिपुरा सारकनो तिनि खा हामजा नंना मुसुङो ताङि हिमाले तिनि हाय साल 9 सेप्टेम्बर नो 1949 नो मार्जार एग्रीमेंट माने बिसिंतै त्रिपुरा हा जे त्रिपुरा किंगडम आबो भारत सरकार बाय जुक्त माने साल आमबागे तिनिन सालो ब्लाके का हामाया फारो तै कायसे दि खा दुनुक माने गावबनो तिनिनि हाय सालोनो जेबाबे त्रिपुरा गभर्नमेंटनि चाल बाय दिल्ली हाय प्राय 2500 किलोमीटर हा सालो पर्यन्त प्रभाव खिख्लायै जे मुभमेंट जों खालायै दङ आ मुभमेन्टनो स्टप खालायनायनि बागै जत जा किसु नांमानि दन्द बेद जत शक्ति बर प्रयोग खायै पुलिस प्रशासन प्रयोग खायै दिनै बादा खालायै सिनो अ आन्दोलन कासुनानि नायजाकमानि जों नुखा मिया प्राय
आं जेहेतु अबनो रेस्पॉन्सिबिलिटी नाई तंगो 4 बार डेप्यूटी कमिशनर्स ऑफ पुलिस मीटिंग खाहेसी बनी से सकां स्टेशन हाउस ऑफिसर्स जे जंतर मंतर नि बबाइबो मीटिंग खा फर्स्ट मीटिंग तामो सालाइजेक तंगमानि सन फर्स्ट मीटिंग अककनो सालाइजेक तंगमानि जे त्रिपुरानि हाइने र विशेष कइरे ट्रेन बाय रक सकपाइने र थानाय 6 तारिख रक सकपायै जों बाक्सानबा बिल्ला मन्दिर तनिखा बाक्सानबा अखिल भारत हिंदू महासभा तनिखा बरकनो ओ थाइनि सिमी जंतर मंतर तलांनानि बागै बास प्रोवाइड खाइजाकनाय गभर्नमेन्टनि थेके पुलिस नि हयते हनै सालाइमानि सेकेंड पॉइंट हिंकांके जेहेतु 9 सेप्टेम्बर 1949 नो मर्जर एग्रीमेंट खा त्रिपुरा ओ सालो जों बाहायकि जों मर्जर एग्रीमेंट मानि प्राय 76 बोसोरनि परे बोसोर जरती जंजाल खालायजाक दं त्रिपुरा साराव बोसोर जरती कष्टङै देप्रायबङै सुसन खालायजाक दं आबनो फुनुकनानि बागै जों एलईडी स्क्रिननि माध्यमे जंतर मंतरनि सिमी फुनुकनानि तंमानि आबनो बर परमिशन रेना ने स्टेशन हाउस ऑफिसर्स बाय जों कक सालायजा बनि परेनो ताइसा हाइनो हाय डेप्यूटी कमिशनर्स ऑफ पुलिस बाय मीटिंग खानि ओंमानि परे आ ककनो सालायजाक तंमानि जतने एलाउ खालायजाक नाय किंतु हठात कइरे तामो अंखा यू टार्न नङै त्रिपुरानि हयते जों बुजियो प्रभाव कलायखिना गभर्नमेंट हयते चाप रहकना सडनली ताइसा हाइनो हाय मिया सारिकनि 4 दिगे हायो आनो फोन खालायजाखा डेप्यूटी कमिशनर्स ऑफ पुलिस बाय ताइसा मीटिंग खालायजाक मानि परे एलईडी स्क्रीन जेसिनि त्रिपुरा सानि दुर्दशा दुख कष्ट सुसित खालायजाक तंमानो फुनुकना हामानि परमिशन न सेगैना जाखा टोटली डेमोक्रेटिक बाबे जों खालायनो तंमानि सिनि राइट्स न सेगजाक मानि नुकजा खायसि द ठीक आसे आबं पाइखा सालायि कुनु मतेखाय खालायाखै खालाया जों सिनि दुखनो प्रकाश खायनो हयते लाइव भिडिअ नि बिसिंति फानो जों फुनुक सिनाय सारा इंडिया न हनै जों चंखा दिनै मर्निंग ताइसा हाइनो हाय थासिंग ठीक 8 AM खाय स्टेशन हाउस ऑफिसर्स नि कॉल हाइजावका जंतर मंतर नि स्टेशन हाउस ऑफिसर्स नि बास बस नरक न प्रोवाइड खाइमानलिया अरे अब तमो हिमिक माथांया चारजनानि बिसि हिमका हांखायनो दंडनीय अपराध जावनायखौ जे बाबे इंडिया ओ सारा भारत वर्षनि बररकनि राइट्स दङ जंतर मंतर हाइजागो मुभमेंट खालायनायनि आंदोलन खालायनायनि खा दुमानि फुनुकनानि आ राइट्स की त्रिपुरा सारकनि बागै सिमिदा सेकजाक सिनायबा तांगै साबो आबो खालायतो आबो जों इसारा रना नाया जों काहाम काइनो क्लियर का बुजिबो त्रिपुराव आसुगै तंनाय जे गवर्नमेंट त्रिपुरासानि डेवलपमेंट नाया त्रिपुरासानि मानथाय मानथुनि नाया बरकनो किन्तु का सुइ तंग हाइसि हाइबनो सुङाबनो साना नायो नों सुनो बासति का सुइ मानु नों सुनो एलईडी स्क्रीन ति का सुइ मानु किन्तु जानतानि बखानो का सुइमिया हाइसि निबो जानतारो मकलनि मक्ति खिकलाय हैदराबाद रकनि मिया फाइसकपाय हाइसि थुया करे देहरादून रकनि तिनि फाइसकपाय हाइसि बसक जराते का सुनायबा गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा ते गवर्नमेंट ऑफ इंडिया नि हयते याथे कबाय तो फाइ हाइसि यस याथे कबाय रक पर्यंत हाइ तो हाइसि पारावो मुया फाले आजिनाय रक गांद्रि फाले आजिनाय रक दिन हाइजरा खाइ तंनाय रक 50 टाका 100 टाका खाइ सुबा हरे एटीएम ति रां हरि तंगु जाते माइ फाइसे पनो चावै आन्दोलन सक्सेस खाइतु ने हाइसि अबना केबेंनाय कुबनि दफरा पाप नांनाय पाप यस बरक नाबो जे खाइ तंमानि जे बरक फुनुगै तंमानि तिनि हाइसि जों अबनो क्राक जवाब मारनाय बांलादेशनि लांता सेंतां फाइप्रो जोंसि माइसानानि रिकांसारबो माइ खपसासानानि सुजुरो पाप नांनाय पाप तिनि जे नरनो सेवा खाइमाने नरक रंफरेगिरि हजाफोर बांलादेशनि रंफरेगिरि हजाफोर जों बै सुबा जागमन अस्वीकार खाइने तिनि जे सुना टर्चार खाइमाने अमनि पाप नांनाय पाप आबोनि बागैनो जों कयनाय सिनि त्रिपुरा सारावनो खा दुख नांनानि नाया खा बायनानि नाया बरंस जों ताइबो सिनि सलिडारिटी नो क्राक खामा फुनुंनाय हाइसि हम सांग्रेलो बदल नखन नांनाय त्रिपुरानि गवर्नमेंट रक त्रिपुराओ जे कुबुनि दफा तंनाय रक सुजाकक सानाके कुबुनि दफा तंनाय रक कुनो दिनो नाया हाइसि सिनि मानथाय मानथु सिनि मानथाय जों दाबि आदाय खालायथु किन्तु प्रब्लेम खाबो से
गुबुननि दफारक सोंनो कासुमानि सों बुजियो फिया सिनि त्रिपुरा तंगै तंनाय एमएलएस रक मिनिस्टार रक एसटी कैटेगरीज नि बरक सुरु से कासुइ तंगो अबाक नांजांने को खाइसै वाना जांने को जे जागाव मणिपुर प्रॉब्लम तंफुरो तामो बीजेपी तामो कांग्रेस जत्तनो या करी किंतु दफानि बागै जातनि बागै थानसां वाइसै मेघालय रगो तेलंगाना वो किंतु त्रिपुरा वो के तामो सिनी पार्टी से सिनी बागै कतर जाति या जाति कमर द थांग हा कमर द थांग केबनास ना या हाइसै पार्टी से बंगनि बागै कतर आम बागै जों साख्लायना मुसुङो दिनैनि हमसां रैली जस्टिस नि बागै सिनी हमसां रैली नाय दाबिनि बागै सिनी रैली नाय इनजास्टिस खालायजाक तंमानि खरां नाय हाइसै ताइ जंतर मंतरबो ताइ सेराबसे तंखायनो जत्त बरक रंना खाबै खुबै कयो जानि जानि व्यवस्था खाय जाते आरो सफायै गवर्नमेंट ऑफ इंडिया नो सिनी मुक्ति सिनी खरां बरक जे खुंजु मुथुबै आसुगै तंगै तंमानि सरकारनि बिल्डिंगो एसी बिल्डिंगो बरक तो जों मा सिसारनाय हाइसै और बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी टॉर्चर त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी गो बैक बार बार माहिलायनाय बांग्लादेशी गो बैक बरक 2024 मन खाइतंग 26-30 मन खाइतंग बांग्लादेशी गो बैक ग्रेटर त्रिपुरा लैंड जेसकबन जों नानाय ते सिनि त्रिपुरा से कदरक जे गसे मन न जेसकबन मारनाय हाया के त्रिपुरा हाबो सभा चलेनाय त्रिपुरा हाबो हरचुं सानायसि हामबाय